माने मोनसे लुबैनाय दंखायोमोन आदाजों खामानि मावनो थाखाय दा बे आंनि फार्स्ट टाइम स' आं आदा पंकजनि स्क्रिप्टखौ आं फरायखांबायबो फार्स्ट टु लास्ट ओमफ्राय आं बिराद मोजां मोनदों फरायनानै माने बिराद दुखुबो मोनदों माने काहानियाथ' माने बेस्ड अन ट्रु इभेन्ट्स जोब नालाय दा नोंथांमोनहाबो जेब्ला फिल्मखौ नायो होमबा मिन्थिगोन आरो दा आं फिल्मखौ लानानै बिराद एक्साइटेड जानानै दङ आरो आसा खालामो नोंथांमोनहाबो बयबो सापर्ट खालामजोबगोन होननानै बेवहाय बिग्रायारिनिनो रल लादों ओमफ्राय गासिखौबो खिन्थाजोबला नोंथांमोनहा जेब्ला फिल्मा रिलिज जायो बा नायबानो जाबाय गिबियावनो नायग्रो बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ आङो जासिहरनाय थाबाय आङो नैबे फिल्मखौहाय बेखौनो बुंनो सानो जे थांनाय बारावहाय जेरैबायदि जोंनि जांख्रिथायनि थैसामखौहाय बयबो सापर्ट खालामदों नोंथांमोना बयबो नैबे पार्ट 2 आवबो सापर्ट खालामबानो जाबाय जों नैबे पार्ट 2 फिल्मखौहाय फुरा इउनिक मोनसे गोदानै लाबोफिननो नागिरदों आरो ना माने फुरा धामाका आरो जेनेबा गोदान इकुइपमेन्टस होदों आरो हेलिकप्टार माबा माबि बाहायगोन एन्ड स्ट'रिनि स्क्रिप्टफ्राबो बिराद मोजां दाख्लैहाय आंनो आदा पंकजआ स्ट'रि स्क्रिप्टखौ आंनो हरदोंमोन ओमफ्राय आङो बेखौ फरायै फरायै गाबदों आरो ना माने बिराद मोजां थ' आङो फरायनानैनो एसेबां फिलिंसखौ लाबोदोंबा दा आर्टिस्टफ्रा बेखौहाय जेब्ला श' खालामनो हायो मिउजिकजों बा गावनि एक्टिंजों थ' बेखौहाय आङो बुंनो सानो लाइक बयबो मोजां मोनगोन आरो ना लाइक गावसिनि एक्टिंखौ देखायनो हायोबा बयबो मोजां मोनगोन थ' आं बेखौनो सानो जे बियो जाफुंसारगोन नोंथांमोननि हिसाबाव नोंथांमोननि हेल्पआव थ' बेनि थाखायनो नोंथांमोन बयखौबो आङो सापर्ट खालामनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बेनो सिगांनि जेरैबायदि रायजो राजाफ्रा अनसायदोंमोन बेबादिनो नैबे जोंनि दानि पार्ट 2 जानो गोनां जांख्रिथायनि थैसामखौबो बयखौबो मोजां मोनगोन आरो सापर्ट खालामगोनखौ मिजिंथिबाय कालचार डेभेलप जानायनि जेनाखि जों जे नाजागासिनो जोंबो माने आं सिगांनिफ्रायनो होनबोदों जे गोदो जोंनि जेनाखि सावथुन बर' सावथुन बेबो गुबुन हारिनि बायदि जौगानाय बायदि जोंनि कालचारखौ रिप्रेजेन्ट खालामनायजों लोगोसे जों जे सावथुनखौ जे जों बानायनो नागिरदों बिग्रायारिफोरनि जे गोदो जोंनि जोहोलावफोर जेनाखि जानानै थांनाय माने गोबाङानो हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोदोंमोन दा बिथांमोननि स्ट'रि जानाय माखासे जाबोनाय जाथायफोरखौ लानानै जों बे सावथुनखौ बानायदों दा बेबादिनो सिगां जेरैबायदि गोबां रायजो राजायानो अनसायदोंमोन बेबादिनो आरोबाव अनसायगोनखौ आसा खालामबाय आरो दाथ' जों जेसे हायो सिगांनिफ्राय साबसिनखौनो बानायनो नाजादों आरो स्क्रिप्टखौ नायोब्लाथ' सिगांनिफ्राय साबसिन बेटार आरो दा जोंनि बानायनायनि सायावसो डिपेन्ड खालामबाय दा जों जे स्क्रिप्टखौ जोंनि आदा पंकजआ लिरदों बेबायदि जाखांफुनो हायोबा जों साबसिन रिजाल्टखौ होनो हागोन आरो हामबाय होनदों बे गामिनि साफ्रोम रायजो राजा बिथांमोना जोंखौ जेरैबायदि मददारि हेफाजाबनि गेजेरजों जि सोलिबाय थानाय 2025 मायथाइयाव जि जांख्रिथाय पार्ट 2 जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 खौ जोङो दिनै महर खालामबाय बे स्टार्टिंनिफ्रायनो जोङो आसा खालामदों जेरैबायदि रायजो राजानि मदद आरो नोंथांमोननि अनसायनायखौ जेरैबायदि जों हेफाजाब बायदि जों हमनानै लादों आरो बेबायदिनो जों आसा खालामदों थांनाय समाव जों जेरैबायदि पार्ट 1 आव जेरैबायदि जों साक्सेस जादोंमोन बिनिख्रुइ साबसिन जोङो बर' सावथुन मुलुगाव जों साक्सेस खालामनो हागोन आरो जोङो एसेब्लाबो थांनाय पार्ट 1 आवहाय जोङो जेरैबायदि बर' सिनेमा जगतनिफ्राय जों एसामिस सिनेमा जगताव जों टाक्कर होनो हादों बेबायदिनो जोङो बलिउडजों जों टाक्कर होनो हायाबा बिसोरनि बिसोरनि सावथुनखौ जों फल' खालामनानै एसेब्लाबो जोङो जोंनि जाथिखौ बे जांख्रिथायनि थैसाम 2 नि गेजेरजों जों फोजाखांनो आरो सावथुन मुलुगाव गोबां बेबायदिनो फावखुंग्रि बिथांमोन दङ बिथांमोनजों लोगोसे डाइरेक्टर बिथांमोन दङ बिथांमोनाबो उत्साह जागोन आरो बर' जाथिया बेजों लोगोसे बुहुमनाङै सिनायथि मोनगोन आरो जोंबो रायजो राजानि अनसायनायखौ मोनबाय थायोब्ला बेबायदिनो बे सावथुनखौ कन्टिनिउसलि जोङो जाथिनि नामाव जोङो लांबाय थागोन आरो गोजोनथाव बाथ्रा दिनैनि नैबे समाव जोङो थाइगिरि दन्दर गामियाव 7 मार्च खालाराव जोङो जांख्रिथायनि थैसाम 2 सावथुननि मुहुरतखौ जागायबाय बेहाय गोबां रायजोफोरा फैनानै जोंखौ मदद होफैदों ओरैनो बुंनो थाङोब्ला जोङो सावथुनखौ रायजो राजानि माने डिमान्डआवनो खालामनाय जादों नालाय जोङो बेहाय फैनानैबो रायजो राजानि माने खोब माने सापर्ट मोनदों आरो शुटिंखौ जोङो दिनै मुहुरत जागायबाय माने ओरैबायदि गामिनि मानसिफोरा लोब लोब फैनानै सापर्ट होदों माने बेहायनो जोङो माने गोसोखौ गोजोननाय मोनखादों जे सिनेमाया साक्सेस जागोन बायदि जोङो मोनखालांदों आरो दिनैनि जागायनाय समावनो बेसेबांसो दिननि गेजेराव फोजोबनो सानदों बे शुटिंखौ जोङो फोजोबनानै
लिमिटेसन खोब बिदिहाय लानाय जायाखै मानोना मिथिखागौ नैबे सावथुना माने आगजुजों गावग्राफोरजों सोमोन्दो थानाय माने मोनसे सावथुन बेहाय मोनसे फाइट सिनाव बेसेबां सम लागोन बेखौ जोङो फिक्स बुंनो हानाय जोंनाव माने दा बुंनो हानाय सुबिदा गैथ'वा बेखायनो जोङो माने 1 मान्थ साप'ज 1 मान्थआ मिनिमाम आरो बेनि बांद्रायबो जानो हानाय आरो रायजो राजाफ्रा बे सावथुनखौ नायनानै मा आसा खालामनो हागोन बेथ' बुंनो थाङोब्ला जुदिअ आं लिरदोंबाबो बेयो आंनि सोरजिनाय बे स्ट'रि नङा बे जायफोर जोंनि जोहोलावफोरा हारिनि थाखाय गावबा गावनि जिउखौ आखाइ मुथियाव लानानै माने स्ट्रागल खालामबोदोंमोन बिथांमोनखौ जोङो साफा साफा थांनानै लोगो हमनानै नैबे सावथुनखौ बुथुमनानै जोङो स्ट'रिखौ डिजाइन खालामदों आरो बे बुंनो थाङोब्ला आंनि ब्रेनजों सुजुनाय नङा बेयो साफ्रोम जोंनि बर' जोहोलावफोरनि माने गोथां स्ट'रिसो आरो बुंनो थाङोब्लाथ' पार्ट 1आनो ग्रेट साक्सेस थेवब्लाबो जोङो नैबे खेबाव जोङो जायफोर नुथायखौ जोङो जोंनि बर' सावथुनाव रावबो दिन्थिथ'नाय जायाखैमोन बेखौ जोङो गोदानै ट्राइ खालामनो नागिरदों जेरैहाय जोङो हेलिकप्टार इउसनि खोथा सानदों आरो बिथिंजाय जोङो मोजां माने दावगानाय आगजुफोरखौ जोङो मुम्बाइनिफ्राय लाबोगोन बेहाय जोङो माने मोनफ्रोम बुस्थुखौनो आरो जों गावनियानो जा बेरनायानो जा बेखौ जेन जोङो रियेल बायदि नुयो बेखौ जोङो नोजोर बोनानै जोङो मुम्बाइनिफ्राय गोबां डेभेलप इकुइपमेन्टस लाबोनाय जागोन बे खेबाव गोदान नुगोन होननानै बुङोब्ला जोङो बेफोरखौनो नुना मोनगोन आरो बुंनो थाङोब्ला